गिबियावनो बयखौबो स्कुलार टिउसन सेन्टार इउटुब चेनेलाव बरायग्रोना लानाय जाबाय। दा बे भिडिअ सावरायगोन गुबुन गुबुन साख्रिनि आनजादनि थाखाय मेथ्सनि माखासे कुइसनफोर गोनांथार कुइसनफोरनि सायाव सावरायगोन। बेनिफ्राय बेवहाय बांसिनै आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टखौ लानानै कुइसनखौहाय फकास खालामनाय जादों बांसिनैहाय। फार्स्ट नाम्बार कुइसनाव दङ गाहायनि बबे माबे सैथो which of the following is true जे 10a नि माना अरायबो 1 निख्रुइ उन्दै। 10a नि माना मा होनदों जेब्लायबो मा होनदों 1 निख्रुइ उन्दै। दा भेलु अफ 10a is always less than 1। बेनिफ्राय कड a नि माना अरायबो 1 निख्रुइ गेदेर। दा भेलु अफ कड a is always greater than 1। बेनिफ्राय होनबावदों माबेबा खना a नि थाखाय sin a याहाय 5/3 आरो माबेबा खना a नि थाखाय sec a याहाय 12/5। जे बेवहाय अबेयो सैथोहाय ना जेना 10a नि माना मा होनदों जेब्लायबो 1 निख्रुइ उन्दै। जे जों मा मिथिगौ 10/45 डिग्रीनि माना 1 जायो होमबा 1 नि समान दङ। जे 10a नि मानाथ' जेब्लायबो 1 निख्रुइ उन्दै जायाखै होनबाना 10a नि माना जेब्लायबो 1 निख्रुइ उन्दै जायाखै मानो होनबा बियो समान जाना दं। मा जाना दङ 1 जोंहाय समान जाना दं बियो ना होमबा बियो इयावनो मिथिखाबाय जे बियो नङा ना। आरो जों मा मिथियो 10 नि फर्मुलाखौ जों मा मिथियो जे 10 नि फर्मुला जाबाय पारपेन्डिकुलार बाय बेस थोंगोर आरो हासा थोंगोर बाय हासा ना। अब्ला बेवहाय जेब्ला खनाथिया खान्थिथामाव मा जायो बियो p बियो b। जे बेवहाय जेब्लायबो 1 नि उन्दै होन्दों जे जेब्लायबो 1 नि उन्दै मानि मा जे p नि माना जेब्लायबो b निख्रुइ मा जानांगोन होनबा फिसासिन जानांगोन p नि मानाहाय ना। होमबा फिसासिन इयावथ' जों बेखौहाय बुंनो हाया जे थोंगोरा जेब्लायबो b निख्रुइ बांसिन लावसिन बा खमसिन होननानै जों बुंनो हाया ना। होमबा बेखायनो बे जेब्लायबो जाया माब्लाबा समाव जानो हागौ। बेखायनो बे मा जागोन अपसन नाम्बार 1 आवहाय याहाय नङा जाखाबाय बियो अपसन नाम्बार ए आवहाय। नेक्स्ट कुइसनाव दङ दाना नायदो कड ए नि माना अरायबो 1 निख्रुइ देरसिन। जे कडनिया मा जायो 10 नि उल्टा ना कडनिया मा होनदों 10 नि उल्टा। होमबा जों मा मोननो हायो बेवहाय b/p मोननो हागोन जोङो। जों दानि जे बुंखांखाबाय जे जोङो b आरो p याहाय जे बेवहाय माब्लाबाबो मोनसे जेब्लायबो जे गिदिर जागोन बे नङा ना माब्लाबा मोनसे गिदिर माब्लाबा मोनसे उन्दै जागोन। स' बेखायनो जेब्लायबो जे 1 निख्रुइ गेदेर 1 निख्रुइ फिसा बियो जानो हानाय नङा बेना होमबा बेबो नङा जाहैबाय। आरो जों मा मिथिखायो जे बेवहाय कडनि खोथा बुंदों ना कडआ मा होनदों कड ए नि माना अरायबो 1 निख्रुइ गेदेर होननानै बुंदों। जे जों बेवहाय जेब्लायबो 1 निख्रुइ गेदेर होननानै जों बुंनो हाया मानो होनबा कड 9 मा होनो बेखौहाय कड जेनाखि 90 डिग्री बिनि माना मा जायो 0 जायो। होमबाथ' बिथ' 0आथाय 1 निख्रुइ जेब्लायबो देरसिन जाया ना होमबा बेबो जाहैबाय बेबो नङा ना मोननैबो नङा। नेक्स्ट माबेबा खना ए नि थाखाय sin a याहाय मा 5/3 जे sin a याहाय 5/3 sin निया मा जायो फर्मुलायाहाय p/h पारपेन्डिकुलार बाय हाइपटेनिउस। होमबा बेवहाय मा दङ sin a नि माना मा होनाय दङ 5/3 होनाय दङ। होमबा p नि माना मा जाना दङ 5 आरो h नि माना मा जाना दं 3। होमबा जों मा मिथियो जे खनाथिया खान्थिथामाव जेब्लायबो नैबे लावा खान्थिनि जखाया h नि जखाया मा जानांगौ नैबे p आरो b निख्रुइ लावसिन जायो। होमबा बेवहाय मा जादों बेवहाय जे p नि मानासो देरसिन जादों बेथ' माब्लाबाबो p नि मानाथ' माब्लाबाबो बेवहाय मा जानो हाया h निख्रुइ देरसिन जानो हाया बेना। जे बेवहाय p आरो b निख्रुइ h आ जेब्लायबो देरसिन जानांगोन। p आरो b निख्रुइ जेब्लायबो खनाथिया खान्थिथामाव बा बेवहाय ना लावा खान्थिया जेब्लायबो लावसिन एबा देरसिन जानांगौ। होमबा बेवहाय मा जाना दं p नि मानासो देरसिन जाना दं बेखायनो बियो नङा बियो ना बेबो नङा। माया जागोन जोंनाहाय अपसन नाम्बार c आवहाय अपसन नाम्बार d खौबो नायदो जों बेवहाय sec a याहाय मा होनदों 12/5 होनना बुंदों। होमबा secनिया फर्मुलाया मा जागोन sec a निया मा जायो secआ जाहैबाय cosनि उल्टा बा ना cosआ जोंना मा जायो ओरैनो जों मा मिथियो b/हाइप मा होनो बेस बाय हाइपटेनिउस। होमबा बेखौ उल्टायनांगौआ मा जागोन h/b। जे बेवहाय मा जाना दं h आहाय 12 जाना दं आरो b आहाय 5 जाना दं। होमब्ला जों मा मिथियो जे h आहाय मा जायो b निख्रुइ देरसिन जायो ना b निख्रुइ देरसिन जानांगौ। अब्ला मा जागोन बेवहाय एन्साराहाय h आ देरसिन जाना दं नालाय होमबा बियो जागोन बियो ना बेवहाय अपसन नाम्बार d आवहाय। नेक्स्टआव दङ गाहायनि बबे बुंथिया सैथो इयावबो नोङो बबे मोनसेया गासैबो बेंखनानो गोरोबलि अल सार्कल्स आर कंग्रुएन्ट। जे गासैबो बेंखनानो गोरोबलि जे नाय हमना लाबाय बे मोनसे बेंखन आरो बे मोनसे बेंखन बेवहाय गोरोबलि जानांगौ मा जानांगौ जे बिसोरनि जिनाखि खना ना बियो मा जानांगौ समान जानांगौ। होमबा बेयावथ' गोरोबलि जानाय लोगो लोगो खनाया मा जानांगौ समान। होमबा बेवहाय जायखिजाया बेंखननि खनानि जखाया मा जायो 360 ना 360 डिग्री। होमबा बेयावबो 360 आरो बेयावबो 360
नाथाय मा जाबावनांगौ बिसोरनि जेनाखि आखान्थिफोर ना आखान्थिफोर बेयाव समान जागोन बेवहाय आखान्थिया माया गोलैगोन बिनियावहाय सखाव होमबाथ' बे बेंखनावहाय बेनि बे ना बिसोर मोननैयाथ' समान जाया मानो होनबा बेयाव फिसा आरो बे गिदिर होमबा बेवहाय आखान्थियाहाय समान नंलाना होमबा मा जाबाय बियो अपसन नाम्बार इयाहाय मा जाबाय जे गासैबो बेंखना मा जानो हाया गोरोबलि जानो हाया एबा कंग्रुयेन्ट जानो हाया बियो ना होमबा अपसन नाम्बार इयाहाय नङा जाबाय बियो। दाना नेक्स्टआव मा दङ गासैबो बर्गआनो महरसे दाना महरसे होननाय लोगो लोगो मा जानांगोन जे महरसे होनना बुंबा बेवहाय नाय जे बर्ग हमना लाबाय बर्ग ना बर्ग होननायखौहाय बर्ग बायदि नुवासै ना सापस हमना लाबाय बेयो बर्ग आरो बेखौबो जोङो हमबाय जे बेयो बर्ग मा जानांगौ बेवहाय गासिबो खनाफ्रा समान जानांगौ होमबा जोङो मोनसे बिनि खना मोखांसे खनाफ्रा मा जानांगौ बेवहाय 90 डिग्री जानांगौ ना सरि समान जानांगौ होमबा बिसोरनि खनाफ्रा मा जाबाय जे गासिबो 90 डिग्रीखा होमबा खनाफोराथ' समान जाबाय खनाफोरा समान जाबाय खनाया समान जाबाय ना दाना मा जानांगौ बिसोरनि आखान्थिफोरनि रुजुथाया मा जानांगौ समान हमना लाबाय सापस इनिया 5 होमबा इनिखौ जोङो 6 बा 10 लाबाय जों ना 6 बा 10 लाबाय हमना लाबाय जायखिजाया लाबाय जोङो ओमफ्राय दाना मा जानांगौ आखान्थिफोराहाय बेवहाय सिमिलार जानोबा बा महरसे जानोबा समान जानो नाङा बिसोरनि आखान्थिफोरनि रुजुथाया मा जानांगौ समान होमबा एसे मा जाजोबगोन 5 5 जाजोबगोन बेयो 6 बेयो 6 बेयो 6 जाजोबगोन होमबा 5 बाय बेखौ जोङो आखान्थिखौ बे मोखांसे आखान्थिफोरखौ रानोबा 5 by 6 5 by 6 जाजोबगोन ना जाजोबा गासिबो 5 by 6 जाजोबगोन ना माने बिनि मा जागोन बेवहाय बेयाव हमना लाबाय बर्गमोन बे ना बा नैखौ 5 लादोंमोन जोङो एबो 5 एबो 5 एबो 5 बेयो 6 बेयो 6 बेयो 6 बेयो 6 बे आखान्थिजों बे आखान्थिखौ रानबाबो बे 5 by 6 जागोन बे आखान्थिजों नैबे आखान्थिखौ रानबा 5 by 6 बे आखान्थिजों बे आखान्थिखौ रानबा 5 मा होनो 5 by 6 आरो बे आखान्थिखौ नैबे आखान्थिजों रानबा मा जागोन 5 by 6 होनबा गासिबो आखान्थिफोरनि रुजुथाया मा जागोन जेवहाय रुजुथाया आखान्थिफोरनि रुजुथाया समान जायोबा मा जायो मा जागोन बेवहाय होमबा महरसे बा सिमिलार जागोन होमबा मा जानांगौ जे खनाफोरा मा जानांगौ समान जानांगौ आरो आखान्थिफोरनि रुजुथाया मा जानांगौ समान जानांगौ होमबा मा जागोन अपसन नाम्बार बियाहाय दाना बेवहाय नाय गासैबो गोरोबनि आखान्थियानो महरसे गोरोबनि आखान्थि महरसे माने बेवहाय खनाफोरा मा जानांगौ समान गोरोबनि आखान्थि होननाय लोगो लोगो ना गोरोबनि आखान्थियाव मा जायो बे खनाजों बे खनाया समान बे खनाजों बे खनाया समान बे खनाजों हारसिं जागोन बेना बा बिनिफ्राय नाय बे आखान्थि आरो बे आखान्थि आरो बे आखान्थिनि रुजुथाया समान जानो हागौ नाथाय नैबे आखान्थिनि जखायाथ' मा जानो हानाय नङा बेवहाय समान जानो हानाय नङा बेना होमबा मोनफ्रोमबो आखान्थिनि रुजुथाया मा जानाय नङा बेयाव समान जानाय नङा होमबा बे नङा होमबा माया जागोन जोंना एन्साराहाय बियाहाय ना गासिबो आयदानो गोरोबलि जे गोरोबलि जानाय लोगो लोगो मा जानांगौ नोङो बिसोरनि मा जानांगौहाय आखान्थिफोराहाय मा जानांगौ समान जानो नांगौ आखान्थिफोरनि जखाया मा जानांगौ समान होमबा आयतनि जखायाथ' गासिबो आयतनि जखायाथ' बेवहाय मा जानाय नङा समान जानाय नङा बियो ना खनाया समान जागोन नाथाय आखान्थिफोरनि जखायाहाय समान जानाय नङा होमबा बेवहाय मा जानाय नङा बियो गासिबो आयदाबो मा जानाय नङा गोरोबलि जानाय नङा बा कंग्रुयेन्ट जानाय नङा बेना होमबा मा जागोन अपसन नाम्बार बियाहाय गासिबो बर्गआनो महरसे। नेक्स्ट बेंखननि मिरुआव खनानि डिग्रीनि जखाया थिटा बेंखोन्दोनि बोरलानि लावथाया मा जागोन बेवहाय दिहुननांगौ ना द डिग्री मेजार अफ द एंगल एट द सेन्टार अफ ए सार्कल इज थिटा द लेंथ अफ एन आर्क अफ द फेक्टर इज माने जों मा होनदों बेंखोन्दोनि लावथाय बेंखोन्दोनि बोरलानि लावथाय बेंखोन्दोनि बोरला माने आर्क ना जे हमबाबो बे मोनसे बेंखन बे बेंखनाव मा होनना बुंदों बेवहाय सेक्टर होननानै बुंदों जे मोननै मा जागोन बेवहाय मिरुजों सोमजिनाय नैबे गासै बेखौहायनो मा होनना बुंगोन जोङो सेक्टर होनना बुंगोन ना बेखौ बिनिफ्राय मा खालामनांगौ नैबेनि माखौ दिहुननांगौ जोङो लावथायखौ बिनि लावथाया बेसेबां जागोन होननानै सोंदों होमबा जोङो जे बेवहाय लावथायखौ दिहुननांगौआ मा जागोन जे जों मिन्थिनांगोन जे गासै बेंखननि लावथाया बेसेबां बेखौ दिहुननायनि फर्मुलाया मामोन जोंनाहाय 2πr ना आरो बेनिफ्राय मा खालामनांगोन नैबे गासै बेंखननि खनानि जखाया बेसेबां जायो 360 होमबा जोङो नैबे खिनि लादों थिटा नैबे थिटा खिनिखौ दिहुननांगौ होमबा मा जागोन थिटा बाय 360 इन्टु मा जागोन 2πr ओरैनो जुदि अपसनाव बिदि थायोबा बेखौ होबानो जाबाय दाना मा जादों बेखौहाय 2 जों बेखौ रानदों होमबा मा जागोन 180 होमबा मा जागोन थिटा बाय 180 फाइ इन्टु फाइ आर जागोन बेना अपसन नाम्बार बियाहाय थिटा फाइ आर बाय 180 बे जागोन दानियाहाय नेक्स्टआव मा होनदों बेंखननि मिरुआव खनानि डिग्रीनि जखाया थिटा बेंखोन्दोनि दब्लायथिया द डिग्री मेजार अफ द एंगल एट द सेन्टार अफ ए सार्कल इज 1 द एरिया अफ द सेक्टर इज नैयावहाय 1 इंराजियाव 1 दंना नैबे 1 जानांगोन बर'नियावहाय एसे गोरोन्थि जादों टाइपिंआवहाय ना मा होनदों जे
बेंखननि मिरुआव खनानि डिग्रिया मा जादों 1 ये 1 दे थिथायाहाय 1 जानांगोन बेयावहाय 1 दं बा बे मोनसे बेंखन बे मोननै मिरुजों बेवहायबो होनदों सेक्टरनि खोथा बुंदों दानिया बेवहाय मा एरिया दहायनिया मामोन लावथायमोन एरिया माने नैबे गासै एरियाखौ जोङो दिहुननांगौ ना दानिया मा खालामनांगौ जे गासै बेंखननि एरियाया बे एरिया दिहुननाय फर्मुलाया मा फाइ आर स्क्वायर जायो ना फाइ आर स्क्वायर दाना नैबे थिथाया मा जाना दं जोंनाहाय खनायाहाय 1 डिग्री जाना दं होमबा फर्मुलाया मामोन 3 मा जायो जे जोंनियाहाय जुदि थिथाया लायोबा खनाखौ थिथा लायोबा अब्ला जोङो मा जागोन बेवहाय बेंखननि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया थिथा 360 into फाइ आर स्क्वायर जायो नाथाय बेयाव थिथानि मानखौ मा होनना बुंदों 1 होननानै बुंदों 1 बाथ' मा जागोन थिथा फाइ आर स्क्वायर होमबा फाइ आर स्क्वायर बाय 360 डिग्री फाइ आर स्क्वायर बाय 360 डिग्री होमबा जागोन अप्शन नम्बर डी आहाय नेक्स्ट जुदि 10 2a आहाय कट a माइनस 18 डिग्रीनि समान जायो जेराव 2a आहाय खनासा खना अब्ला a नि मानखौ दिहुननांगौ मा खालामनो हायो जोङो 10a खौ मा लिरनो हायो जोङो 10a खौ बेवहाय 90 डिग्री माइनस a खालामनो हायो जोंना बेवहाय a मा जाना दं 2a नि जायगायाव जों मा होनांगोन 2a होमबा 10 90 डिग्री माइनस 2a समान मा जागोन बेयो कट सरि बेखौहाय 10 90 डिग्री माइनस बेखौहाय मा लिरनो हायो जोङो सरि बेहाय एसे गोरोन्थि जाबाय दे इयो मा जायो 10 खौहाय ना मा लिरनो हायो जोङो कट 10 खौहाय कट होमबा कट ये कट a माइनस 18 डिग्री होमबा ये मोननैया समान जाबायना अब्ला मोननैया जुदि समान जायोब्ला मा जायो खना मोननैयाबो मा जागोन समान जागोन नैबे खनाजों नैबे खनाया समान जागोन होमबा 90 डिग्री माइनस 2a समान मा जागोन a माइनस 18 डिग्री मा जागोन 90 माइनस ओरैजाय प्लास 18 a माइनस 2 ओरैजाय प्लास 2a मा जाहैसिगोन बेवहाय दाजाबो बेसेबां जागोन बेयो 108 आरो ओरैजाय बेसेबां जासिगोन 3a बा 3 जों फोराबो बेसेबां जागोन जोंनियाहाय 3 बाथाय 9 18 बा 36 एन्सारा मा जागोन अप्शन नम्बर याहाय 36 आ नेक्स्टआव दङ बेवहाय 9 सेक स्क्वायर 60 डिग्री माइनस 9 10 स्क्वायर 60 डिग्रीनि माना जागोन जे जों मा मिथियो जे 1 प्लस 10 स्क्वायर a नि समान मा जायो सेक स्क्वायर a इयावहाय 60 आ माने ए खनानि जखाया बेसेबां 60 दङ खनानि जखायाहाय 60 इयावहाय a मोनसे खनासा खना मा इयावहाय नाय मा खालामनो हायो 1 खौ लाखिब्ला ओरैजाय मा जाहैगोन सेक स्क्वायर माइनस 10 स्क्वायर a जाहैगोन होमबा इयावहाय जों मा खालामनो हायो 9 खौ कमन लानानै जों मा खालामनो हागोन इयावहाय मा दङ 9 सेक स्क्वायर 60 माइनस 9 10 स्क्वायर 60 होमबा 9 खौ कमन लायोबा सेक स्क्वायर 60 माइनस 10 स्क्वायर 60 बेयावहाय मा दङ सेक स्क्वायर माइनस 10 स्क्वायर a सेक स्क्वायर a माइनस 10 स्क्वायर a मा जायो 1 बेयावहाय याहाय 90 दङ होमबा इयावहाय ना 90 मा जागोन सेक स्क्वायर 60 माइनस 10 स्क्वायर 60 माने मा जागोन इयावहाय 1 आनो जागोन बियो बा 9 into 1 समान मा जागोन 9 अप्शन नम्बर डी आहाय 9 आहाय नेक्स्ट दङ गंसे जं हासुंनि हासानि खावा 10.5 सेन्टिमिटार आरो बेनि सेवला जौथाया 10 सेन्टिमिटार बेनि खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननांगौ जे जं हासुं होननानै बुंदों जं हासुं होननानै बुङोब्ला खन ना इंराजियाव खन बेबायदि बे खननि जिनाखि खाव नैबे खावाहाय ना नैबे खावाहाय बेसेबां होनना बुंदों बेवहाय 10.5 बेनिफ्राय सेवला जौथाय माने नैयो स्लेन्ट हाइट बेखौहाय होनना बुंगोन बेखौ एल दिन्थियो बेहाय 10 सेन्टिमिटार अब्ला जोङो बिनि मा खालामनांगौ कननि बा जं हासुंनि जोङो कार्भ सारफेस एरिया दिहुननांगौ एबा खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननांगौ खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया मा जागोन फाइ आर एल आरो टटेल सारफेस एरिया दिहुननायनि फर्मुलाया मा जागोन 2 नङा फाइ आर एल फाइ आर प्लास एल बे जाबाय टटेलनि ना होमबा जों माखौ दिहुननांगौ कार्भ सारफेस एरिया दिहुननांगौ बेखौहाय दिहुननांगौ होमबा जोङो भेलुखौ फज'दो मानखौ फज'दो 22/7 आराहाय बेथ' डिनि मानसो डिनि मानखौ जों दिहुननांगौ मा खालामनांगोन आरआव लांनांगौ आरखौ दिहुननांगौ डिनिफ्राय माजों राननांगोन 2 जों राननांगोन बेयाव मा जागोन 10.5/2 into मा जाबाय
एलाहाय 10 होमबा बेखौ रानोबा बेसेबां मोनगोन 1.5 ना 1.5 माने 7 जों 10 खौ रानबाथ' 1 होमबा 3 3.5 मोन पॉइंट हरबाय 35 जाबाय होमबा 5 थांबाय बिना 35 दाना इनटु खालामबा इजोंखौ रानबा 11 माबा जागोन 11 इनटु 10 जोंखौ सानजाबा 15 जाबाय होमबा 11 जों 15 जों जेब्ला जों इनटु खालामो बेसेबां मोनगोन जों होमबा 165 मोनगोन जोङो होमबा मा जागोन अपशन नम्बर ए आवहाय 165 सेन्टिमिटार स्क्वायर नेक्स्ट दं गंसे रलार दा रलारनि खावा 84 सेन्टिमिटार आरो बेनि लावथाया 120 सेन्टिमिटार रलारनि जेनाखि खाव जे रलार बियोहाय ना मा जायो बियो मोनसे हासुं महरनि बिना हासुं महरनि बेबायदि बिनि जेनाखि खाव नैबे ना नैबे खावाहाय खावा बेसेबां होनदों बेवहाय खाव नैबेहाय ना बेसेबां होनना बुङो 84 होनना बुङो 84 सेन्टिमिटार आरो बिनि जेनाखि लावथाय माने बे जोङो जौथाय हमबाय ना बे ओइटआ बेसेबां होनना बुङो 120 मोनसे गेलेग्रा फोथार समान खालामनो थाखाय खेबसे रलारखौ 500 फाखो फिदिंनो गोनां जाबाय जे बेखौहाय मा खालामनांगौ रलारखौ जोङो 500 बार फिदिंनांगौ होनना बुङो फोथारनि दब्लायथिखौ बर्ग मिटाराव दिहुननांगौ बेवहाय मा दङ जखाया सेन्टिमिटाराव दं बेनिफ्राय जों मा खालामनांगौ दब्लायथिखौहाय फोथारनि दब्लायथिखौ मिटार स्कुवेराव लांनांगौ ना होमबा दाना बे मोनसे रलारा मा मोनसे हासुं होमबा हासुंनि जिनाखि खेंख्रा बिखुं दब्लायथि बेवहाय जों खेंख्रा बिखुं दब्लायथिखौ दिहुननांगोन मानो होनबा जोङो जेब्ला जोङो रलारजोंहाय नारलांगोन ना अब्ला जोंना नैबे साइड नैबेखिनियावथ' नाङा ना साइडनियाहाय ना होमबा बेवहाय जोङो गासै बिखुं दब्लायथि दिहुनांगौबा नैबेनि दब्लायथिखौ दिहुनफानांगौ जों बिनि दब्लायथिखौ दिहुननाङा जोंना मा खालामनांगोन जों खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननांगोन होमबा खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया 2πr/h आरो टटेलनिया मा जागोन टटेलनिबाथाय टटेलनिया मा जायो 2πr + h बे जाबाय टटेल बेवहाय मानखौ फज'दो 2 × 22/7 × r बेसेबां r गैया बेवहाय खावा होनाय दं दियाहाय होमबा d-खौहाय जों माजों राननांगोन 2 जों रानगोन अब्लाना r नि मानखौ मोनगोन बेनिफ्राय माया होनाय दङ h नि माना होनाय दङ बेसेबां 120 होननानै होनाय दं दाना 7 जों खौ रानबा 1 1 बा 2 2 जों खौ रानबाय ना 2 जों रानबाय दाना बेखौ सानजाबबा बेसेबां मोनगोन 22 जोंहाय 22 बेवहाय ए 12 ना 12 जों 12 मा जागोन बेयो 144 12 × 12 144 आरो 0 नालाय 0 दाना 22 जों सानजाबदो बेखौहाय सानजाबाव बेसेबां मोनगोनहाय 8 8 2 बेनिफ्राय 8 8 2 ना बेसेबां मोनगोन इयो सानजाबबाथाय 3168 ओमफ्राय 0 दं नालाय 0 दानिया मा खालामनांगौ बेखौथ' जोङो मा मोनबाय गासै माबानि जेनाखि दब्लायथि खेंख्रा बिखुं दब्लायथि रलारनि बेखौ मोनबाय जोंना दाना मा खालामनांगौ बेसेबां बार फिदिंगोन नोङो 500 बार ओमफ्राय जों 5खौ सानजाबदो 5 सानजाबा बेसेबां मोनगोन बेखौहाय जेब्ला 5 सानजाबगोन अब्ला 0 40 30 34 34 बा बेसेबां जागोन बेवहाय 5 8 15 ओमफ्राय बे 500 नि डाबल 0 ना होमबा 1584 मोनबाय दाना मा खालामनांगौ बेखौहाय मिटाराव लांनांगौ सेन्टिमिटार स्कुवेरमोन बियो सेन्टिमिटार स्कुवेर जाबायमोन नालाय बेखौ दाना मिटाराव लांनांगौ नालाय मा जागोन बेवहाय सेन्टिमिटारखौ मिटाराव लांनांगौ जोंना होमबा मा खालामनांगोन जे बेवहाय सेन्टिमिटार स्कुवेर दं नालाय सेन्टिमिटारा मोननै बेखायनो जोङो मोननै मिटाराव लानांगौबा मोननै 100 जों राननांगोन जोंना होमबा बेखौ रानबाय ना मा थागोन 1584 मिटार स्कुवेर नेक्स्ट मोनसे फुथुलायाहाय 3.5 सेन्टिमिटार सखावनि मोनसे जं हासुंखौ एखे सखावनि खावलुरनि सायाव फोनांजाबनाय महरनि जे मा होनदों जं हासुंखौ मा होनदों मानि सायाव फोनांजाबदों खावलुर जं हासुं मानि कन बियो ना खावलुर मानि मा होनो बेवहाय हेमिस्फियार नैबेयो दुलुरनि खावसे बेबायदि मा खालामदों बेखौहाय फोनांजाबनाय बिनिफ्राय बेवहाय मा होनदों नैबे फुथुलानि गासै जौथाया बेसेबां 15.5 सेन्टिमिटार आरो जेनाखि सखाव नैबेहाय ना नैबेखिनियाहाय बिनिफ्राय बेखिनियाहाय बेसेबां आरो बियो बेसेबां दङ 3.5 होनानै दं आराहाय आरा 3.5 माने मा बेवहाय मा खालामनांगोन जों होनबा नैबेखौहाय जोङो जेनाखि दिहुननांगौ मा होनो बेवहाय फुथुलानि गासै जोङो
माखौ दिहुननांगौ दब्लायथिखौ दिहुननांगौ होमबा बेवहाय मा मानि दब्लायथि दिहुननांगोन जोङो खावलुरनि दब्लायथि आरो जं हासुंनि दब्लायथि दिहुननांगौ होमबा जों खावलुरनि दब्लायथि दिहुनबा जोङो एलनि मानखौ मोननांगोन सरि जं हासुंनि जेनाखि दब्लायथि दिहुननांगौबा जों एलनि मानखौ मोननांगोन ना बेवहाय दब्लायथिया गासै बिखुं दब्लायथि दिहुननांगोन जोङो ना बिखुं दब्लायथि दिहुननांगोन होमबा बेवहाय जेनाखि बिखुं दब्लायथि दिनो बेयाव ना बिखुं दब्लायथि होमबा बेवहाय मा जागोन फाइ आर एल ना फाइ आर एल मानि टु बेयो फाइ आर एल माबानियाहाय जं हासुंनिया आरो बिनिया मा जागोन खावलुरनियाहाय 2 फाइ आर स्कुवेर 2 फाइ आर स्कुवेर खेंख्रा बिखुं दब्लायथिया बिसोर मोनैनि खेंख्रा बिखुं दब्लायथि ना माने दब्लायथि दिहुननांगौ जों खेंख्रा बिखुं दब्लायथिखौ बेखौहाय दिहुननांगोन होमबा दानिया जोङो बेवहाय एलनि मानखौ मोननांगौ एलनि मानखौ मोननायनि सिगां जों माखौ मोनग्रोनांगोन ओइचखौ होमबा जों बिनि ओइचखौ बोरै मोनगोन जोङो जे जोङो गासैयावहाय होनाय दंखायो जे बेवहाय खावलुर आरो बे जं हासुं मोननैजों बेसेबां 15.5 नाथाय खावलुरनि जौथाया बेसेबां जागोन बिनि सखावानो मा जागोन खावलुरनि जौथाय जागोन होमबा जोङो 15निफ्राय मा खालामनांगोन जोङो बे ओइचखौ मोननोबा 15निफ्राय जोङो 3.5 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 12 होमबा ओइचनि माना बेसेबां जागोन 12 दानिया ओइचनि मानखौ ओमफ्राय दाना जों मा खालामनांगौ एलनि मानसो मोननांगौ जों दानिया ना एलनि मानखौ मोननांगौ जों दानिया एलनि मानखौ जों माबोरै मोनगोन एलखौहाय एच स्कुवेर प्लास आर स्कुवेर एचआ बेसेबां 12 ना 12 स्कुवेर प्लास एलआ मा जागोन आरआ मा जागोन आरआ मोननैनियावबो सखावा एखे माने बिसोर मोननै एखेयावनो होखानाय नालाय एखे खावनि सायावनो बेवहायनो मा दङ खावलुरबो दं आरो जं हासुंबो दं बेखायनो आरनि माना समान जागोन होमबा मा जागोन बेवहाय आरआहाय 3.5 होल स्कुवेर दानिया जेब्ला जोङो 12 खौ स्कुवेर खालामो बेसेबां मोनगोन जोङो 12 खौ स्कुवेर खालामो 144 आरो बेवहाय जोङो 35 खौ स्कुवेर खालामो 35 खौ स्कुवेर खालामबा 25 खौ स्कुवेर खालामबा बेसेबां जागोन बियो 25 5 खौ स्कुवेर खालामबा 25 आरो 3 खौ 4 जों सानजाबा बेसेबां जागोन बे 12 बेसेबां जागोन बे 12 लिरनोसै मा जागोन 12 खौ स्कुवेर खालामबा बेसेबां जायो जोङो 144 आरो 35 खौ 3.5 खौ स्कुवेर खालामनांगौ माने 5 खौ स्कुवेर खालामबा मा जागोन 25 3 खौ 4 जों सानजाबा बेसेबां जागोन बियो 12 होमबा मा जागोन 12.25 ना सानजाबा बेसेबां जागोन 156.25 दाजाबबा सरि सानजाबबा नङा दाजाबबा होमबा बिनि बेवहाय नाय 25 नि बर्ग बेवहायथ' मा जागोन 5 होमबा पइन्ट ना दाना 156 खौ मानो सानजाबा मोनगोन जोङो 12 × 13 सानजाबा बेसेबां मोनगोन 156 होमबा माखौ लागोन जोङो 12 खौ होमबा 12 होमबा बिनि बर्गआ बेसेबां जागोन 12.5 होमबा जोङो 12.5 मोनबाय एलनि मानखौ जों मा मोनबाय 12.5 एलाहाय बेसेबां जाखो 12.5 मोनबाय दाना जों माखौ दिहुननांगौ बेवहाय फुथुलानि गासै बिखुं दब्लायथिखौ दिहुननांगौ होमबा जों मा खालामनांगौ बेवहाय जं हासुं आरो खावलुरनि मा खालामनांगौ जोङो दब्लायथिखौ जोङो दाजाबनांगौ होमबा फाइ आर एल प्लास मा जागोन बेवहाय 2 फाइ आर 2 फाइ आर स्कुवेर ना बेवहाय मा जाबाय फाइआथ' एखेखा जाबाय आरनि मानाबोथ' एखे मानो होनबा मोनसेयावनो दंखायो मोननैबो ना होमबा फाइ आरो आरनि माना एखे होमबा फाइ आरआहाय मा जागोन फाइ आरआहाय कमन फैबाय एलनि माना बेसेबां एलनि मानखौ जों मोनबाय 12.5 प्लास बेवहाय आरआ 2 × आरआ मोनसे दङ बेसेबां आरआहाय 3.5 होमबा 22/7 × आरआ बेसेबां 3.5 प्लास सरि बेवहाय मा जागोन बियो 12.5 प्लास सानजाबा बेसेबां जागोन बियो 0.67 मोनबाय जोंना दाना बेखौहाय माफुंबा बेसेबां जागोन इजेखौ रानोबा 0.5 जों 22 सानजाबा 11 जों इन्टु दाजाबा बेसेबां जागोन बियो 19.5 बा जों जेब्ला बेखौहाय 19.5 जों 11 सानजाबगोन अब्ला बेसेबां मोनगोन जों बेवहाय 214.5 मोनगोन जों बेखौहाय सानजाबा 214.5 होमबा माया जागोन अपसन नम्बर सियाहाय 214.5 सेन्टिमिटार स्कुवेर नेक्स्टआव दङ मोनसे खथानि लावथाया अरथाय आरो जौथाया फारि 5 मिटार 4 मिटार आरो 3 मिटार बर्ग मिटारफोराव 7.5 राङै खथानि इन्जुर आरो सिलिंनि सुनै फोननायनि दब्लायथि दिहुन जे बेहाय मा खथा होननाय लोगो लोगो नाय रुम होननाय लोगो लोगो बिमायाव गोग्लैयो जोंनियाहाय मोनसे खनक आयदारि खनकआव गोग्लैगोन बेना आयदारि खनक बेबायदि महरनि बेवहाय खथा मा खालामगोन गाब फुनगोन ना बेवहाय गाब फुननाया मा नैबे ओरैखौबो फुनगोन ओरैखौबो फुनगोन बेखौबो फुनगोन आरो सायावबो फुनगोन
आरो बेयावहाय मा होनदों फुनदों होमबा गासै मोनबेसे बिखुङाव फुननाय जादों बियो हायावथ' फुनाखै बेयावहाय हायाव फुननायखौ फुवाखै इन्जुराव फुनदों आरो सिलिं बेयावहाय सिलिंआ बेजों समान जागोन बेना सिलिंखौ बेबायदि होगोन बा मोनबेसे बिखुङावहाय मा खालामदों बियो मोनबा बिखुङावहाय मा खालामदों गाब फुनदों नैबे मोनसेखौ गारनानै ना होमबा जों मा मिथियो जों मा मिथिगौ जे गासै बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलायाहाय बे मोनसे आयतारि खनक ना आयतारि खनकनि गासै बिखुं दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया 2LB प्लास HL प्लास 2L into B प्लास B into H प्लास H into L जायो ना बेबायदि बिनिफ्राय जों मा खालामनांगोन जे गासैयावबोथ' फुनाखै मोनसेखौ गारदों गारनायाव मा दङ बेवहाय होनबा नैबे गोलावा दङ आरो नैबे गुवारा दङ होमबा मा जागोन बे गोलाव आरो गुवार मोनसे आयत महरनि बेना आयतनि दब्लायथिया मा जागोन L into B बेखौ मा खालामनांगोन दानख'नांगोन जोङो सरि सानजाबनाङा बेखौ दानख'बासो जागोन L into B अब्लानो जोङो बेसेबां एरियायावहाय मा मोनदों मा फुनदों सुनै फुनदों बेखौहाय मोनगोन आरोना आरो जों ओरैबो मिथियो जे मोनब्रै इन्जुरनि दब्लायथि मोनब्रै इन्जुरनि जिनाखि बिखुं दब्लायथि बेखौ दिहुननाय फर्मुलाया मा जागोन 2L प्लास B इन्टु मा जागोन H बा मोनब्रैया बे जाहैबाय दाना नैबे मोनसे बिखुंनि गोजौनिखौ फुनदोंना गोजौनि खिनियाव मा दं होनबा गोजौनि खिनियावहाय मा थागोन नैबे गुवार दङ आरो नैबे गोलावा दङ हा बा नैबे खिनिया दङ बेवहाय बे मोनसे आयत बा आयतनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया मा जागोन L into B होमबा बेखौ सानजाबनांगोन जों ना सरि दाजाबनांगोन नैबे H गैयाना H खौथ' होआ बेवहाय होमबा मा जागोन फर्मुलाया जोंनिया दहायनि सिगांथारनिजोंबो हागोन जे गासै बिखुं दब्लायथिनिफ्राय नैबे फुनिखिनिखौ दानख'बाबो जागोन आरो नैबे मोनब्रै मा होनो खुन्था मा होनो मोनब्रै इन्जुरनि दब्लायथिजों बिखुं दब्लायथि नैबेखौहाय दाजाबबाबो जाबायना सिलिंनिखौ होमबा जायखिजाया मोनसे जोङो बानायनो हायो होमबा जों मा मोनगोन जोङो 2L प्लास B इन्टु मा जागोन H प्लास मा जागोन L इन्टु B हा दानियावहाय बेखौ मा होनदों 1 मिटार स्कुवेराव बेसेबां जायो 3.5 बा जोंनि बे गासै मा खालामनांगोन गासै दब्लायथिजों मा खालामनांगोन जोङो 7.50खौ 7.5खौ जोङो इन्टु खालामनांगोन मा जागोन बेयाव 2L आहाय बेसेबां दङ L आहाय 5 B आहाय 4 होमबा 5 4 लाजाबा बेसेबां जागोन बियो 9 इन्टु बे बेसेबां दङ 3 प्लास होमबा L इन्टु B माने मा 20 ना बा बेवहाय सानजाबा 6 जों 59 जों 54 प्लास 20 होमबा बेसेबां जागोन बियो 74 इन्टु मा जागोन माजों सानजाबनांगोन जोङो 1 मिटार स्कुवेरजों ना होमबा 74 इन्टु मा जागोन 7 पइन्ट मा जाबाय 5 जाबाय बियो ना होमबा दानिया बिसोर मोननैखौ सानजाबा बेसेबां मोनगोन 74 आरो 7.5खौ सानजाबा एन्सारा मा जागोन 5 5 5 मोनथाम जागोन ना होमबा नैबे जागोन अपसन नाम्बार बि आहाय बेसेबां खरसा जागोन 550 रां खरसा जागोन आरो सरि दानिया नेक्स्ट मा दङ मोनसे आयत महर गेदेर खथानि सोरगिदिं सिमाया 250 सोरगिदिं सिमाखौ आयतनि सोरगिदिं सिमा दिहुननाय फर्मुलाया मा 2L इन्टु B ना बे बेसेबां 250 दङ आरो जुदि इन्जुराव गाब फोननायनि खरसाया बर्ग मिटारफोराव 10 राङै 15,000 रां जायो अब्ला खथानि जौथायखौ दिहुननांगौ जे मा होनदों बेवहाय मायाव फुनदोङो जे मोनसे खथायावहाय ना खथानि इन्जुराव होनाय लोगो लोगो बेवहाय इन्जुरावहाय फुनदों बेयो ना वालावहाय फुनदों गाब फुनदों होमबा बेवहाय वालाव गाब फुननाय लोगो लोगो बेवहाय फुनगोन बेयावथ' फुनाखै ना मोनब्रै इन्जुराव गाब फुनगोन मोनब्रै इन्जुराव गाब फुनदों होमबा इयो मा जागोन फर्मुलायाहाय मोनब्रैयावहाय फुनदोंबा जिहेतु मा जागोन 2L प्लास B इन्टु H दाना गासै बे जाहैबाय खथानि इन्जुरनि दब्लायथि ओमफ्राय मोनसे मिटाराव बेसेबां राङै खरसा जायो होनदोङो 15,000 होमबा गासै दब्लायथियावहाय मा सानजाबनांगोन 10 सानजाबनांगोन होमबा गासै खरसाया बेसेबां जागोन 15,000 ना बेवहाय लाथिख'जों लाथिख' दानखादो 2L नैबेखौ बेसेबां मोनदों 2L प्लास B आहाय 2 into L प्लास B आ 250 होमबा 250 into H is equal to 1500 0 जों 0 थांबाय ना 5 जों बेखौ दानबा 5 जों बेखौ दानबा 30 होमबा 5 जों 30 खौ दानबा बेसेबां जागोन 6 होमबा 8 जों माला बेसेबां जागोन 6 मिटार अपसन नाम्बार ए आहाय दाना नेक्स्टआव दङ 14 सेन्टिमिटार स्कुवेर 14 सेन्टिमिटार जौथाइनि मोनसे थोंगोर बेंखनारि हासुंनि खेंख्रा बिखुं दब्लायथिया 88 सेन्टिमिटार हासुंनि हासानि खावखौ दिहुननांगौ हासुं होनना बुंदों बेना हासुंनि जों मा खालामनांगौ
हासुंनि हासुं ना बे हासुंनि जों मा खालामनांगौ दोङो खेंख्रा बिखुं दब्लायसे होनाय दङ खेंख्रा बिखुं दब्लायसे माने मा बेवहाय नै बिसोरो गैफायाना बे गैफाया नै बेखिनियाल' दङ बेखिनिल' बिखुं दब्लायसे दिहुननांगौ जोङो सरि बिखुं दब्लायसे दिहुना बेखिनिया होनाय दङ खेंख्रा बिखुं दब्लायसे बेनिफ्राय माखौ दिहुननांगौ जों खाव नैबेखौहाय जोङो दिहुननांगौ खावखौ आरो बेयाव जौथाया होनाय दङ 14 होमबा जों मा मिथियो जे खेंख्रा बिखुं दब्लायसे दिहुननाय फर्मुलाया 2 5 r 8 बे बेसेबां होनाय दं ओमफ्राय 88 2 into 22/7 into r आहाय 14 जों माखौ दिहुननांगौ सरि rआथ' 14 नङा h आहायसो 14 rखौ जों दिहुननांगौ h आहाय 14 is equal to 88 ना दाना 7 जों रानबाय 2 थाबाय ना इयो 22 होमबा 2 जों 2 सानजाबा 2 जों 2 सानजाबा 44 44 जों 2 सानजाबा बेसेबां जागोन 88 88 रानदो जागोन h नि मान r नि माना बेसेबां जाखो r नि माना 1 दाना r नि माना 1 मोनबाय जों माखौ दिहुननांगौ d दाना जों माखौ दिहुनगोन d खौहाय जों दिहुननांगौ ना जे r नि माना बेसेबां जाखो r नि मानाथ' 1 जाबाय d आहाय मा जायो 2r होमबा 2 into 1 मा जागोन 2 अपसन नाम्बार d आहाय 2 सेन्टिमिटार दा नेक्स्टआव दङ गाहायनि बबेया रानजोबथाय अनजिमा रानजोबथाय होनना बुंदों जेवहाय दङ 1428571428571 1428571 बेवहाय जाफिनबाय थादों ना जेब्ला जावलेफिनो बेबायदि फिन जाफिनो अब्ला बेफोर मा जागोन रानजोबथा जागोन बेनिफ्राय नैबे 22/7 मोनसे रानजोबथा आरो बेयावहाय मा दङ √4/11 दंना होमबा इयो √4 मा जागोन बर्ग अर्धयाहाय 2 होमबा 11 बाहागोनि 2 बेबो रानजोबथा माया जागोन अपसन नाम्बार c आहाय √2 आहाय आरो जेब्ला फाइ होनाय थायो अब्ला फाइआ मा जागोन रानजोबथाय ना स' दिनै बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय गोजोन्थों।